खा सिबाय दिनै आं मीडिया नि सिगां फायमानि ओंखा उनाव जे लाइथांनाय फुजानि सिगां नियाखायबा फुजानि परेव सेप्टेम्बर अक्ट'बरनि सिगां हेजामारा आर्मी ब्लक नि चिनी 21टा बिसिओ जे रेगानि साउंड थांमानि कुनु बिसिओ 20 दिन कुनु बिसिओ 10 दिन ताव जरा कुनु पेमेंट जागिया बरि बागै जों वाइनि वाइ बार न जों वीडियो तार ताय एसडीएम रंनो जों बार साका बर' रिनाय हिनि सामानि यागुलो फानो दिनै प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं ताव रेगानि कुनु पेमेंट जागिया बरि बागै जों जत बिसिनि दिनै मनिटरिंग कमिटी ताय दिनै त्रिपुरा मथानि जत वारियर्स TWF YTF जों जतनो थानसा खायो जों रेगानि डिमान्ड नथि खाना जत बिसिओनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घंटा থেকে 4 घंटा जों तालारनाय 11टा जों तालारनाय आबनि परे फार जुदि नियांकाय बुसकांनि 6 नभेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारिआव जों लामा कासनाय खवाय समनि दुई राजा आयेन सिन्ना जों जत आबो लामा कासुमानि लगे जों ब्लगआव जों आदिनो तालारनाय जतक्षण पर्यन्त जोंनि रेगानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों जोंनि आ जरा जों जानाय तामनि होमबा जों साइमानो ताउतै जरा रगो जोंनि गोबांमा पारा हामसायनि बरलुखुरो मासाया मानिया रां फैसा गरै सरायरंनि परीक्षार ताव बुसकांगो 16 तारिख सिमिसों सेंनाय खाता कलम गोबांमा रां फैसा दरकार नांगौ कताल काम तो दुरे था गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांकाय अब बायनाय बरि बागै दाक्ति आईपीएफटी बीजेपी सरकार सिनियो रेगानि रांनो रेनानि थं रियाकाय चिनि चबा जों ताव कतर फ्लायनाय आबनि बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिं खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय जोंनि आबो जोंनि अधिकार आबनो जत्तनो गामि आमचानि जोंनि ताकुके बुखुक लिडार सोंआं कयनामो संगो जत्तनो साख्लाय बायदि जत्तनो फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय हामबाय सर खोनाखाय शुरू बिसिओ सिनाय प्रत्येक बिसिनि अफिसाव जत बिसिनि अफिसनो जों 2 घंटा अथवा 4 घंटा जों तालारनाय आबोगा प्रतिबाद माने खादुमानि फुंमानि आबनि परे जदि ब्लक ऑफिस बा वीडियोनि बिसिंतै नियाखाबा एसडीएम बिसिंतै जदि बसनो कगरि खानकाय जों हयतो लामा कासुयाफान तंनि मानो आबनि बिसिंनाव जेसाखाय पानो अ कयेक दिन बिसिङाव जोंनो चिनि रांनि पेमेन्ट जोंनो व्यवस्था खालामनाय अबश्य चिनि मूल दाबि एवं चिनि क